बाबा ओइ आव बाबा आव ओइ बाबा नैलै बानासि बाबा देरहासार गाबबाय नै बाथारलायबाय दसेल' लाथ'नायखौनो बायाखैलै मा सासेल' खांसेल' मा बालाबायनोसै रुखो दे रुखो बियो आव ओइ बाबा आव सना आव ए बाबा सना आव नै बेलदां थेबग्रा मोना फैबाय मा दा जाबाय जानाया जाबायमोनलै नै बाबाखौ लानानै जारलाथार थादो दे आबा दे देनां लेखा गोरों जानानै मानसि गिदिर जानांगौ आबा दे नै आइखौबो गावहाथ' फंबायफोर गोनाङावनो खरि गथोंलै सालाफ्रा थाब हिनजाव लायो सिबिनां रायजो राजा नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय जोंनि बिधान सभानि बिसायख'थिया बैथि दाननि 20 अक्ट'आवनो जासिगोन। बे बिसायख'थियाव जोंनि हान्जाया गोजाम बिजाथि जावलिया मुसाहारिखौ एरख'नानै ओरैबायदि सासे जाखांफुनाय बिजाथिखौ फसंनाय जाहैबाय जाय जोंनि गांनाय उखैनायखौ सोरखारनिफ्राय बिख'नानै जोंनो होफैनो हागोन। बे बिजाथियानो जाहैबाय फोरदान बर'। फोरदान बर'नो फाख्रि बिलाइ गांनैयाव फाख्रि बिलाइ गांनैयाव रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ बिजाथि हिसाबै आं गोदान आंनि बिजिरनायाव हारिनि थाखाय गाबखांनाया सिगाङाव राजखान्थिया उनाव रायजो राजानि गाहाम हाबा मावनो मोनोब्ला आं गावखौनो गाव खाफाल गोनां साननानै लागोन। रायजो राजा नोंथांमोना मिथिगौ दिनै जावलिया मुसाहारिया नोंथांमोननि भटखौ लानानै खेबसेल' नङा खुननैल' नङा खुनथाम रायजो राजाफोर खुनथाम MLA जाखांबोबाय। नाथाय बे खेबाव बिथांखौ नाथ्रोहरनानै आंखौ मानो बिजाथि गसंहोखो नोंथांमोना बुजिनो आद्रा गैला। जेखि जादोआ आंनि सावगारिया नैबे गांनै फाख्रि बिलाइयानो। फोरदान बर'नो फाख्रि बिलाइ गांनैयाव फोरदान बर' लोंलेब
बेसेबां हाराङा नोंनि मोननांगौ बान्थाया फुरा 50,000 रां दं गोजोन्थों सार सेद' आंनि फिसायखौ मदद खालामफैदो नै देहाया दाबो गुदुङैनो दंथारो सेद' आंनि फिसायखौ मदद खालामफैदो फैदो हस्पिटालाव लांनो फरदान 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 Cheers! Cheers! नै आंना गंनै हिनजावसानि मोनो खुमा ओइ मेलेख' बे फोरदानि बिसि रान्दि जानाय बानासिखौनो लाफैगारदोलै मेलेख' मोनब्लाथ' बे गुफुर गावदांदां लिसु फिथाइ बादि जिरख'लायनायखौ बेनो नोंसिनि मोजां होननानै गिदिर राव बुंनानै भट दारायहोनाया बोरो बहाय ब्रेनानै थाहैजोबखो बेबायदि गिखब्ला दख'ना गाननानै न'आव हाबसोनानै थाया मानो फैदान फिसाइ खरसेयाव देरहासार जानानै रायजो राजाफोरनो मा सुजुग सुबिदा लानानै जाहोफैनो नै रायजो राजाफ्रा गावनि सारादुखौसो मोनजागोरनोसै खोथायाथ' नंगौ असि साब दाउखा गाबागारानो गारमा नुहुरगोरनाय थिक नोंथां बाजार सिं थिक बहरनि सावगारिया बिना फाख्रि बिलाइ लानायानो अमंगल जाथारदोंलै कन्ट्रेक्टर बाबु थिगखौनो बुंदों नों मेलेख' मेलेख'ल' नङा कन्ट्रेक्टर साहाब फिए दाजाबदेरनानै आंखौ मेलेख' फिए होननानै बुं बावथारदों आङो मेलेख' फिए सालाम बे मेलेख'खौ जानोल' जख'खौ दासान्दे मागना आं नोंखौ आंनि पिए खालामो होनबा जै आफा खिल'खर होग्रा
बिदिब्लाथ' रिन'मिनेसन जासिगोन सोर सारासालिनि फिसा बे थाबायलाय रिन'मिनेसन होग्राया नैबे फोजोबस्रां खेरखातारि थासान्दियाव हा गोदान बिजाथि फसंफिननानै रिन'मिनेसन होआब्ला एबारबो जावलिया